मोनसे गोदान भिडिअ'नि गोदान आपडेट लानानै फैलायबाय। लोगोफोर, नोंथांमोना नैबे गोदान भिडिअ'खौ दासिमहालागै नायाखै अब्ला नैबे भिडिअ'नि गेजेरजों नायनानै लानो हागोन। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअ'खौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन, होनब्लासो मिथिगोन नैबे गोदान भिडिअ'खौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि बर' इउटिउब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअ'खौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। आं बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअ'फोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअ'नि सायाव। बे गोदान भिडिअ'नि गोदान आपडेटनि टाइटेलानो जादों उदां अखोरां। बेयो मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअ'। लोगोफोर, दासिमहालागै बिथांमोना नैबे भिडिअ'खौ आपल'ड खालामनानै होथ'वाखै। जेब्ला बिथांमोना बे भिडिअ'खौ आपल'ड खालामगोन अब्ला नोंथांमोननि गेजेराव आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होफिनगोन। बेवहाय गुबैयै फाव खालामदों प्रबिन मैथा बर' आरो रजे बसुमतारी। लोगोफोर, बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअ'आ जोबोरैनो मोजां जागोन। नोंथांमोना नायनो थाखाय बयबो एक्साइटेड जानानै नेनानै थाथ'दो। बे भिडिअ'नि मेथाइखौ रोजाबदों आलारि बर'। बे भिडिअ'नि प्रडिउसारआ जादों अदिप बसुमतारी आरो नैबे भिडिअ'नि करिय'ग्राफारानो जादों मिजिं इस्लारि। लोगोफोर, बिथांमोननि नैबे फैनो गोनां मिउजिक भिडिअ'आ जोबोरैनो मोजां जागोन। बिथांमोना बे भिडिअ'खौ राजे क्रिएशन इउटिउब चेनेलाव हगारनानै होगोन। जेब्ला बिथांमोना बे भिडिअ'खौ आपल'ड खालामगोन अब्ला नोंथांमोननि गेजेराव आरोबाव खनसे आपडेटखौ होफिनगोन। बेनिखायनो लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखि आरो आं बिथांमोननि बे भिडिअ'नि लिंकखौ नैबे भिडिअ'नि डेसक्रिपसनावबो होनानै दोनगोन। नोंथांमोना डेसक्रिपसनाव थांनानैबो बे गोदान भिडिअ'खौ नायनानै लाहैनो हागोन। बेनिखायनो लोगोफोर, भिडिअ'खौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअ'फोरनि आपडेट मोनबाय थागोन। आरोबाव मोनसे गोदान भिडिअ'नि आपडेटआनो जादों साथि फिल्म प्रडाक्शन आरो हिरा फिल्म प्रडाक्शननि बेनारजों दिहुनजानाय बिथांमोननि फैनो गोनां 2023 मायथाइयाव मोनसे गोदान अखोरां गंसे बड' ससियेल फिल्म। बिथांमोननि नैबे फिल्मनि शुटिंआ अलरेडि कमप्लिट जाबाय। बिथांमोना दानि बावैनो बिथांमोना नैबे भिडिअ'नि टिजारखौ आपल'ड खालामनानै होसिगोन। जेब्ला बिथांमोना नैबे भिडिअ'नि टिजारखौ आपल'ड खालामगोन अब्ला बिथांमोननि नैबे भिडिअ'खौ आं आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होफिनगोन। नोंथांमोना बिथांमोननि नैबे फुल भिडिअ'खौ नायनो थाखाय बयबो एक्साइटेड जानानै नेनानै थाथ'दो। लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअ'नि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। नेक्स्ट भिडिअ'नि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैनो नाजागोन।